हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बे चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन दा दिनैनि टपिकखौ जागायनायनि सिगां आङो नोंथांमोननो मोनसे फिसा भिडिअ क्लिप्स खिन्थागोन आरोना बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायनि आं गोलाव सम दुलाराय बर' फरायसा खामानि मावखांनायनि उनाव जुलाइ 1 तारिखआव असम जातीय परिषदआव जयेन जादों आरो जयेन जाखांनायनि उनाव जोंनि असम जातीय परिषदखौ दैदेननाय लरिनज्योति गगৈ आरो गाहाय नेहाथारि जगदीश भुइया बिथांमोननि दैदेननायाव स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नुबाय जे जोंहा दुलाराय बर' फरायसा बायदि मोनसे गोथार आफादाव थानानै खामानि मावबोनाय हारिनि थाखाय मेंनाय जिरायनाय गैयाजासे मेंनाय बानाय गैयाजासे हारि जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोनाय बिथां कास्टम बसुमतारिया माने हारसाफोरजों दाजानाय AJP होननाय मोनसे पलिटिकेल हान्जायाव बिथाङा हाबफैबाय आरोना दा बियो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव आंनो खिन्थाहर मा हिसाबै बिथाङा दिनै हारसानि मोनसे पलिटिकेल हान्जायाव हारसाफोरजों दाजानाय मोनसे पलिटिकेल हान्जायाव हाबफैखो बियो जोंनि थाखाय माने बिराद सानथावना बिराद साननो गोनां बिराद दुखुनांथाव आरोना बर'नि सासे सम्पद बिथाङा बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय बर' फरायसा गथ'फोरखौ सोलोंथाइ होबोनाय सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों खामानि मावबोनाय दिनै बिथाङा बर'नि हान्जाफोराव हाबनो नागारै बर' हान्जाजों लोगो जानो नागारै दिनै हारसाफोरनि हान्जायाव थानानै दिनै खामानि मावनो नागिरदों बा मोनसे पलिटिकेल हान्जायाव हाबफैदों दिनै जों साननो गोनां दिनै बिथाङा बे AJP हान्जायाव थानानै बर' हारि एबा ट्राइबेल हारिनि थाखाय खामानि मावनो जौगानायनि खामानि मावनो थाखाय बेसेबां स्कप मोनगोन बेसेबां चान्स मोनगोन बियो जोंनि थाखाय सानथावना साननो गोनां जोबोद साननो गोनां बाथ्रा बेयो जोंनि थाखाय दिनै जों नाय BJP होननानै जों सोरखौ रायगोन कंग्रेस होननानै जों सोरखौ रायगोन AJP होननानै जों सोरखौ रायगोन गासैनिबो गुदियाव बे हारसायानो दिनै BJP होनब्लाबो गुदियाव बे हारसायानो दिनै कंग्रेस होनबाबो बे गुदियाव बे हारसायानो मोनसे समाव AJP दंमोन रिजनेल पार्टी बेबो AJP बेबो हारसायानो दिनै AJP खौबो मोनसे समाव भट होनानै देरहाहोदों जोंनि बर' मानसि बा ट्राइबेल मानसिफोरा नाथाय बे AJP बायदि रिजनेल पार्टी थासेयावबो जोंनि ट्राइबेल हारि बा बर'फोरनि मा खामानि जाबोखो आरो दिनै मोनसे गोदान सोरबा गगैनि दैदेननायाव AJP मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी रिजनेल पार्टीनो AJPनो बे एखेयानो जाहैगोन ना थांनाय गोलाव समनि जारिमिनफ्राव जों नुनो मोनो मिथिनो मोनो बेनिफ्राय दिनै बेसेबां आसामनि चिफ मिनिस्टारा सोलायबोखो सासेबो जोंनि ट्राइबेल बा बर' मानसिफोरखौ अनग्रा सासेबो उर्जिफेराखिसै आरो उर्जिनायबो नङा बिथांमोननि सेन्टिमेन्टआ बेलेग जोंनि सेन्टिमेन्टआ बेलेग जोंनि हारिनि जोंनि ट्राइबेलफोरनि सेन्टिमेन्टआ बेलेग जों ट्राइबेल हारिया गावजों गावबो अनलायगोन आरो गुबुनखौबो अनगोन गावजों गावबो अनलायनो रोङो आरो गुबुनजोंबो अनलायनो रोङो गुबुनखौबो अननो रोङो दिनै बिथांमोनाथ' बेबायदि नङा थांनाय गोलाव समावथ' जों बेबायदि नुवाखै बिथांमोनखौ जोंनि गोबां ट्राइबेल मानसिफ्रा बेवहाय दंहैयो आरोना बर'ल' नङा नट अनलि बर' बा नट अनलि कास्टम बसुमतारी माने गुबुन गुबुन ट्राइबेल मानसिफ्रा माने बेवहाय दंहैयो आरोना आरो मानो थाखाय थांखो AJP आबोथ' रिजनेल पार्टीमोन ना मोनसे समाव बेखौबोथ' जोंनि ट्राइबेल मानसिफोरा भट होनानै देरहाहोबोदों ना दिनै मा मावबोदों AJP आ माथो नाख्रेबबोदोंसो ट्राइबेल बा बर' हारिनि खुनु मोनसे जौगानायनि खामानि मावबोआखै माथो दिनै आरो मोनसे गोदान सोरबा फरायसा आफादनिफ्राय फैनाय मालाय मा जानो बे एखेयानो जागोन दा बिथांमोननि आइडिय'लजि एन्ड फिल'सफिजों जोंनि आइडिय'लजि फिल'सफिजों मालाबाबो गोरोबखाया रायजोफोर मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो जोंनि गेजेराव सासे डक्टर बानायनो थाखाय जोंनि मानसिया नारा नाथा जुजिगासिनो दं सासे IPS बा सासे IS अफिसार बानायनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं सासे इन्जिनियार बानायनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं नाथाय बिथांमोननिया हाजार जन डक्टर दंखायो हाजार जन IS अफिसार दं हाजार जन IPS अफिसार दं हाजार जन इन्जिनियार दं होमबा बेनिखायनो
जोङो बिथांमोनजों ज'यै थागिबि हारिफोरनि जौगानायनि खामानि मावलांनो हागोन बे मालाबाबो नङा। दा बेनो आरोना रायजोफोर, नोंथांमोना मा सानो? दिनै बिथांमोना अख्रां सायाव गाखोनो नारा नाथा जुजिदों, नाथाय जोंनि मानसिफोरा मा हायाव गादब जानानै दोनजानायनिफ्राय दासो नारा नाथा सिखारनो जुजिबाय थादों। बेजों बै अख्रां सायाव गाखोनो नाजानाय, अख्रां सायाव बिरनो नाजानाय मानसिफोरजों बोरैजाय ज' खामानि मावनो हानांगौ जाखो, बोरैजाय गोरोबनांगौ जाखो? जोंनि बर' हारिया दासिमबो सरकारि गोबां फेसिलिटिखौ मोनाखै गोबां जायगायाव, आरो बिथांमोन बायदि जुदि जोंनि हारिया फेसिलिटि मोनो, जिनि आंखाल जानानै दं जुदि जों बेखौ मोनो, जोंनि हारिया बेसेबांबा गोजौसिनाव थांगोन बिथांमोननिफ्राय। नाथाय बेखौ बिथांमोना लुबैगोन ना? गावसोरनिख्रुइ जोंनि हारिया जौगासिननायखौ सोरबाया लुबैगोन ना? लुबैया। बिथांमोना मालाबाबो लुबैखाया। आरो बिथांमोनाबो बे बाथ्राखौ रोखायै मिथिगौ जे जोंनि हारिया माबोरैहाय गादब जानायनि गेजेरजोंब्लाबो जोंनि हारिया गावनि सुप्रिम सेक्रिफाइस आरो गोख्रों नाजाथाबनाय खस्थ' खालामनायनि गेजेरजों बर' हारि हिसाबै थांनानै दं जोंनि हारिया। बेनिखायनो आं बुङो जे रायजोफोर, हारसाफोरजों दाजानाय बे AJP पार्टियावबो थानानै जोंनि बर' मानसि बा ट्राइबेलफ्रा माबा मोनसे जौगानायनि खामानि मावनो हागोन, बे मालाबाबो नङा। आरो बिथांमोनजों थांनानै ज' खामानि मावहैनाया मोजां जादों, बे मालाबाबो नङा। बेनिखायनो दा नोंथांमोना मा सानो? आंनि थाखायथ' गोबां लस जादों। बिथांबायदि सासे गोख्रों बर' हारिनि खामानि मावबोनाय, हाबा मावबोनाय दैदेनगिरिया दिनै हारसाफोरजों थांनानै खामानि मावहैदों। बेयो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां, गोबां लस होननानै आं सानो आरोना। जोंनि बर'नियावनो माथो गोबां पलिटिकेल पार्टि दङ, बेवहायनो थानानै खामानि मावोमोन। एसेनोसै लोगोफोर, मा जाहोननि थाखायबा बिथाङा थांखो बेखौथ' दा मोजाङै बुंजोबनो हाला। आरो बिथाङाथ' सासे गोरों मानसि, जाम्बाबोथ' नंखाया। जोंनि बर' हारियाव सोलोंथाइ बिथिङाव गोबां मोजां हाबा मावबोनाय, गोबां गोरोङै दैदेनबोनाय मानसि, गोबां गोरों मानसि, जोंबो बुंजोबनो हाया आसोल बाथ्राया मा, बेकग्राउन्डआ मा। दा जाय हक, गोरोन्थिफोर जादोंब्ला बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जाय बिथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामदो, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो बयनोबो।